भारतनि गाहाय मन्थ्रिया भारत सरकारनि एक्जिकिउटिभ ब्रान्चनि दैदेनगिरि जायो। गाहाय मन्थ्रिया भारत हादरनि हादोरगिरिनि गाहाय बोसोनगिरि बायदि जायो आरो मिरुनि काउन्सिल अफ मिनिस्टारनि गाहाय जायो। बियो पार्लियामेन्ट अफ इन्डियानि जिकुनु मोननै संसद लकसभा आरो राज्य सभानि सोद्रोमा जानो हागौ, जाय लकसभायाव मेजरिटि थानाय जाथारनांगौ। गाहाय मन्थ्रिया केबिनेटनि सोद्रोमाफोरखौ सायख'नो आरो बोख्लायफिननो हायो। सोद्रोमाफोरखौ सरकारनि सोर बबे मासियाव थागोन बेखौ थिरांथा खालामनो हायो। भारतनि संबिजित आर्टिकल 75/3 नि बायदिब्ला इउनियन केबिनेटआ लक सभानि बिबान गोनां जायो। लक सभायाव जुदि गाहाय मन्थ्रिया गावनि नांनाय सापर्टखौ दिन्थिनायाव फेलें जायो एबा दिन्थिनो हाया, अब्ला हादोरगिरिनि बोसोन बादियै बिथाङा मासि नागारनो गोनां जायो। संबिजितनि बायदियै हादोरगिरिया हादोरनि गाहाय जायो, नाथाय गाहाय मन्थ्रिया सरकारनि आरो काउन्सिल अफ मिनिस्टारनि गाहाय जायो, जाय संसदारि खामानिफोराव मदद होयो आरो हादोरगिरिनि बायदि खामानि मावनायफोरनि सायाव बोसोन होयो। मेम्बार अफ पार्लियामेन्ट थामहिनबा एमपि जानो थाखाय आर्टिकल 84 आव आरो 75 आव काउन्सिल अफ मिनिस्टारफोरनि थाखाय माखासे हारोंथाइ मख'नाय दं। जेरैबायदि बिथाङा भारतनि नोगोरारि जाथारनांगौ, बिथांनि बैसोआ लक सभायाव 25 बोसोर आरो राज्यो सभायाव 30 बोसोरनि खम जानो मोना। बिथाङा जिकुनु सरकारि बिबानाव साख्रि मावनाय जानो मोना। गाहाय मन्थ्रियानो जोंनि हादोरनि गोहो गोरासिन। फै बिदिब्ला जों गाहाय मन्थ्रिनि गोहो आरो खामानिफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लादों। काउन्सिल अफ मिनिस्टाराव गाहाय मन्थ्रिनि गोहो आरो खामानिफोर। गाहाय मन्थ्रिया हादोरगिरिखौ रिकमेन्ड खालामनो हायो सोरबा सुबुंखौ मन्थ्रि महरै थिसननो। गाहाय मन्थ्रियानो सोर मन्थ्रिया बबे मासियाव थागोन बेखौ थि खालामो आरो गोनां जाबा सोलाय सोल'बो खालामनो हायो। बिथाङा सोरबा मन्थ्रिनि बानबुंथाइखौ गोरोबनाय मोनाब्ला बे मन्थ्रिखौ मासि नागारनो थाखाय बुंनो हायो एबा बे मन्थ्रिखौ मासि एंगारहोनो हादोरगिरिखौ बुंनो हायो। गाहाय मन्थ्रियानो काउन्सिल अफ मिनिस्टारफोरनि जथुम्मा एबा मिटिंखौ प्रिसाइड खालामो आरो गासै डिसिजनफोरखौ जथुम्मायाव इनफ्लुयेन्स खालामो। बिथाङानो काउन्सिल अफ मिनिस्टारनि गासै मन्थ्रिफोरनि हाबा-हुखाफोरखौ गाइड खालामो, कन्ट्रल खालामो आरो कोअर्डिनेट खालामो। बिथाङा मासिनिफ्राय ओंखारना काउन्सिल अफ मिनिस्टारखौ कलाप्स खालामनो हायो। थामहिनबा बिथांनि मासि एंगारनाय लोगो लोगो काउन्सिल अफ मिनिस्टाराबो थुंगि आरो जेबो खामानि मावनो हायि जायो। हादोरगिरिजों सोमोन्दो थानाय गाहाय मन्थ्रिनि गोहो आरो हाबाफोर। काउन्सिल अफ मिनिस्टारनि गासै इउनियन एफेयारनि एडमिनिस्ट्रेशनजों सोमोन्दो थानाय थिरांथाफोरखौ आरो संसदआव फैनो गोनां बिलफोरनि सोमोन्दै हादोरगिरिनो फोरमायनो गोनां जायो। जुदि हादोरगिरिया गाहाय मन्थ्रिनाव इउनियन एफेयारजों लोगोसे संसदआव फैनो गोनां बिलफोरनि सोमोन्दै सोङोब्ला बेजों सोमोन्दो थानाय गासै इनफरमेसनखौ होनो गोनां जायो। सोरबा सासे मन्थ्रिनि जोहै काउन्सिल अफ मिनिस्टारआव लानाय थिरांथा जाय काउन्सिलजों गनायजायाखै, बेनि सायाव जुदि हादोरगिरिया नागिरो अब्ला बेखौ गाहाय मन्थ्रिया होनो गोनां जायो। लोगोसे गाहाय मन्थ्रिया हादोरगिरिखौ गोजौ थाखोनि बिबानगिरि जेरै एटर्नी जेनेरेल अफ इन्डिया, कम्ट्रलार जेनेरेल अफ इन्डिया, अडिटर जेनेरेल अफ इन्डिया, यूपीएससीनि चेयारमेन आरो सोद्रोमाफोर, इलेक्शन कमिशनार आरो फाइनेन्स कमिशननि चेयारमेनफोरखौ थिसननायनि थाखाय हादोरगिरिखौ बोसोन होनो हायो। हादोरगिरिया बैफोर मासिखौ थिसननो हानाय गोहो थायो, नाथाय गाहाय मन्थ्रिया बेफोरनि सायाव हादोरगिरिखौ बोसोन होनो गोनां जायो। संसदआव गाहाय मन्थ्रिनि गोहो आरो खामानि। गाहाय मन्थ्रिया हादोरगिरिखौ संसदारि सिजनखौ जागायजेननो आरो बन्द खालामनो बुंनो हायो। बिथाङा जिकुनु समाव लक सभाखौ डिसल्भ खालामनो हादोरगिरिखौ बुंनो हायो। बिथाङा सरकारनि गासै पलिसिफोरखौ संसदआव फोसावनो गोनां जायो। लोगोसे गाहाय मन्थ्रिजों मिलिटारि पावारबो थायो। गाहाय मन्थ्रिया जोंनि भारतनि रौनिया हान्जानि सासे पलिटिकेल हेड जायो। बिदिन्थि महरै, जुदि भारत सरकारा सिमायाव माबा मोनसे स्ट्रेटेजिक पलिसि बानायो, अब्ला गाहाय मन्थ्रिया बे गोहोखौनो बाहायनानै इमप्लिमेन्ट खालामो। लोगोसे गाहाय मन्थ्रिजों फरेन पलिसि पावारबो थायो। गाहाय मन्थ्रिया हादोरनि फरेन पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव गोनांथार फाव लायो। गुबुन हादर दावबायनाय आरो गुबुन हादोरारि मन्थ्रिफोरजों ह'स्ट खालामनायनि गेजेरजों। बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रिया नीति आयोग, नेशनेल डेभेलपमेन्ट काउन्सिल, नेशनेल वाटार रिसोर्स काउन्सिल बायदिफोरनिबो गाहाय जायो। गाहाय मन्थ्रिया हादोरनि इमारजेन्सि समाव हादोरनि नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्टनिबो गाहाय जायो। बेफोर जाबाय भारत हादोरनि गाहाय मन्थ्रिनि माखासे गुदि गोहो। बेफोरनि अनगायैबो गुबुन गोहोफोर दं। जुदि नोंथाङा मिथियो अब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। गाहाय मन्थ्रिया सरकारनि गासै गोनांथार पलिसिफोरखौ फोसावदिङो, जेरैबायदि स्वच्छ भारत अभियान, जीएसटी बायदि। गाहाय मन्थ्रिया मिरु सरकारनि बुंथिगिरि एबा स्पोक्स पार्सन महरै खामानि मावो, मानोना बियो रुलिं पार्टिनि दैदेनगिरि जायो। गाहाय मन्थ्रिया रायजोनि गिबि मन्थ्रिफोरनि मावनाय खामानिफोरनि रिपर्टखौ हादोरगिरिनो होनो गोनां जायो।
हादोरनि इमारजेन्सि समाव गासै फरेन पलिसिजों सोमोन्दो थानाय गासै खारिफोरखौ हादोरगिरिजों फोरमायलायनांगौ जायो। लोगोसे गाहाय मन्थ्रिया काउन्सिल अफ मिनिस्टारनि खामानिफोरनि सोमोन्दै हादोरगिरिनो फोरमायनो गोनां जायो।